खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ राजा बादिसो खालामदोंमोन, ओंखायनो गोबां दादागिरि, गोबां सिन्डिकेट आरो गोबां बुलाय सोलायफोरा जाबाय थादोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दायो जोंनि गेजेराव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ लानानै राजखान्थिनि बार बारनायखौ नुनो मोनहांनाय जादों, जेराव मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोखौ रायजोफोरनि सिगाङाव सोंखारिलायनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैया आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो हाग्रामा महिलारिखौ लानानै मोनसे बेंफ्रुसार बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंदों दि बिपिएफआ 17 बोसोराव राजानि बायदि सासन खालामदोंमोन, ओंखायनो गोबां दादागिरि, गोबां सिन्डिकेट आरो बुलाय सोलाया जाबाय थादोंमोन। फैगौ समाव बिसोरो राजखान्थियाव आरोबाव देरहानो हाखानाय नंला, बेखायनो बिसोर बायदिसिना बुंखागोन आरो दानिफ्रायनो बायदिसिना हाबाफारि लाखानांगोन होनना बुंथियो। मख'जाथावदि दायो बिटिआरआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि रायजोनि सरकार सोलिगासिनो आरो सोलिबाय थागोन होननाबो मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो। आसुनि दैदेनगिरिफोरा प्रमद बर'जों सावरायलायदों। मिथिनाय बायदिब्ला मैया क'क्राझाराव आसाम फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिआर ओनसोलनि गासै जेंनाफोरखौ लानानै आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों सावरायलायदों। मख'जाथावदि बे सावरायलायनायाव गुबैयै दाखालि बावैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझाराव असमिया रावखौ नेवसिना गोसोम दागो फुनदों होननानै खौरां बिजोंफोराव ओंखारनायखौ लानानैनो मैया आसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों सावरायलायदों। बेखौ लानानैनो आसुनि बोसोनगिरि डक्टर समुजल भट्टाचार्य बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदोंदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बाथ्राखौ रोखायै खोनासंजोबैयावनो बेबायदि बानसावनायफ्रा जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा खालि असमिया रावखौल' खोमोराखै, अदेबानि इंराजि रावखौबो खोमोरदों, जाहाथे बर', असमिया आरो इंराजि रावखौ समानै बाहायजायो होनना रोखायै बुंथिना होयो। हाग्रामा महिलारि बिथाङा जायफोर बाथ्राफोरखौ बायजोआव बुंबाय थादों, बेफोर बाथ्राफोरखौ एसेम्ब्लिनि समाव एसेम्ब्लि सिङाव बुंफै, मानोना गासैबो बाथ्राखौ गाहामै सावरायनाय जायो एसेम्ब्लियावसो। बे बाथ्राखौ क'क्राझार जिल्ला इउपिपिएलआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैया क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोआ मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा बुंदों दि दायो हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ दोलोआ इउपिपिएलखौ मुं सुनानै बायदि बाथ्राफोर बायजोआव बुंगासिनो दं, ओंखायनो बेफोर बाथ्राफोरखौ बायजोआव बुंबाय थायालाबासिनो एसेम्ब्लि सिङाव फैनानै सावरायज्लायफै, मानोना गासै बाथ्राखौनो एसेम्ब्लि सिङावसो बिथङै सावरायलायनाय जायो होननाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होबावो। दारांगाजुलि बियाबाव बिपिएफनि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिटिसिआव गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि थाखाय गुबुन गुबुन बियाबफोराव सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय सोलिगासिनो थानाय बायदिनो मैयाबो 26 नं दारांगाजुलि बियाबाव बे हाबाफारिया जादों, जेराव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बे जाथ्राया फैगौ एप्रिल दाननि 10 अक्ट'सिम सोलिबाय थागोन होननाबो फोरमायो। लोगोसे बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय प्रमद बर'खौ आउट खालामनांगौ होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावदों। बर' हारिया जोबोद अलखदाव दंसै, बर'नि जिउआ मालायनि आखायावसो दंसै। मा समाव बर' बिमानि मेगनाव मोदै गगोन, मा समाव बर' आइजोनि खाफालनि सिन्दुरा हुखुमोर जागोन, रावबो बुंस' हाला। बे बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो केनाराम बसुमतारीनि मुङाव डिम्बेश्वर मुसाहारि बिथाङा पुलिसजों इनकाउन्टार खालामजादोंमोन। बेनिनो मैया डिम्बेश्वर मुसाहारिनि श्राद्धआव बाहागो लाफैना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर' हारिनि माखासे अलखदफोरखौ फोरमायना होदों।
मख'जाथावदि बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा भारतनि आयेनफोरखौ माहाजोन आरो पावारफुल सुबुंफोरनि थाखायसो, बियो गोरिब आरो फैसा गैजायै सुबुंफोरनि थाखाय नङा होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावोमोन गोनां कास्टम बसुमतारी बिथाङा। गुवाहाटीनिफ्राय बरपेटा रडसिम थांबाय थानाय आल्ट्रा गारिया अर खामदों। मिथिनाय बायदिब्ला मैया गंसे AS-28C-3867 नंनि आल्ट्रा गारिया हठाৎ अर नांनानै सेवहांगार जायो। जाथाया जादों नलबारि ओनसोलनि 33 नं राजा लामायाव। फारसेथिं गारियाव थाग्रा बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला गारियाव गासै 30सो दावबायारिफोर दंमोनब्लाबो रावबो दावबायारिफोरानो मोनबो खहा जायाखै होनना बिथांमोनहा मिथिहोनाय जादों। लोगोसे गारियाव अर नांनाय समावनो अर खोमोरग्रा हानजानो खौरां हरदोंमोनब्लाबो 30 मिनिटसोसिम हालागै सफैनो हायाखैमोन होननाबो बिथांमोनहा मिथिहोदों। मख'जाथावदि गोबां सुबुंफोरानो दैजों खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो गारियाव नांनाय अरखौ खोमोरनो हानाय जायाखिसै होनना मिथिना होबावदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।